बिलाइ गोदाना सिरिखायो बोथोराव आरो बिलाइ गोदान हमो दा दोलो नागारदों दोलोआव हाबदों बे थांलाय फैलाया जाखायो दा बे माने बिटिसि को माबा मोनसे ओरैनो माइ बाजाराव बायनानै मोनबोनाय बादि सानदों बिसोर बिटिसि को व्हाट इज दिस 125 पेमेन्ट जेबो गैया बे गुड मर्निं लोगोफोर गोदान आपडेटजों लोगोसे आंनि चेनेलाव नोंथांमोनजों हाजिर जाफैलायबाय दा प्रमद बन्धु बिथांनि अबस्था थारमानि इउपिपिएल दोलोनि अबस्थाया दिनै ओरैबायदि गाज्रि बिथांमोननि जेनाखि गाज्रि सम बै समफोरखौ जोङो दिनै बुंनानै फोजोबनो हाया बायदि थासारिफोरखौ जों दिनै रोखा रोखायै नुदों रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै प्रमद बन्धु बिथाङा बुंदों बोथोराव गोरान बिलाइया सिरियो आरो बोथोरजों लोगोसे गोरलै बिलाइया खिलि होननानै दिनै प्रमद बन्धु बिथाङा रोखा रोखा बुंदों रायजो राजा दा बोथोरजों राजखान्थिनि बाथ्राफोरजों मालाबाबो गोरोबा रायजो राजा नोंथांमोन। दिनै बिथांमोननि जेनाखि दोलोनि अबस्थाया दिनै फांसे बिफाङाव सारअन्थाइ गावनानै बिलाइया माने ज्रय माने सिरिनाय बायदि दिनै इउपिपिएल दोलोनि जेनाखि अबस्था बे अबस्थायाबो दिनै बिदि जादों रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै सानफा एफा दिनै मोनफ्रोमबो प्रग्रामाव दिनै इउपिपिएल दोलोफोरखौ दिनै साफ्रोमबो बिथांमोनहा दोलो नागार दिनै बिपिएफ दोलोआव माने हुलुस्थुर माने खारगासिनो आरो दा बेफोरबायदि सम आरो बोथोरखौ बै बोथोराव गोरान बिलाइ सिरिनायजों रुजुलाबायबा बे जागोनसै रायजो राजा नोंथांमोन माब्लाबाबो जाया आरो जानायबो नङा। दा दिनै बिथांमोनहा रायजो राजानि मानो अनसायनाय मोनाखै बेफोर बाथ्राफोरखौ गोबाव समनिफ्रायनो जों बुंबोबाय थादों ससियेल मिडियानि गेजेरजों। थारैनो बिथांमोना रायजो राजाफोरखौ बर' फिसाफोरखौ बिथांमोना माने बुंनानै फोजोबनो हायै जोबथा माने बिथांमोना रायजो राजा बिथांमोनखौ थगायदों। बिथांमोना गाव गावनि गादिनि सार्थआव दिनै जोबथा नैबे बोथोराव रायजो राजाफ्रा बिथांमोननि जेनाखि थगायनाय जेनाखि नंखाय बाथ्रा बुंनानै गाव गावनि गादि लानायनि उनाव दिनै बिथांमोना हमजादों। दा बिथांमोना दिनै जाथिनि हारिनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै। दिनै बिटिआर सान्थि सुक्ति लाबोनायनि गेजेरजों दिनै बर' हारिनि मोन्थाइफोरखौ दिनै फोजोबस्रांनाय धंस' खालामनाय जेनाखि थासारिफोरखौ नुनानै दिनै साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गिनाय फैदों। बिनि थाखायनो दिनै प्रमद बन्धु बिथांनो खुनु रायजो राजा बिथांमोना भट होनायाव गैला। दिनै जाय बिफांफ्रा सारअन्थाइ गावनानै सिरियो बै बिफांनिफ्राय माब्लाबाबो बिलाइ गोरलै खिलिया प्रमद बन्धु खिलियोसै जिहेथु थैलांबाय आरो बे बिफांनिफ्राय बिलाइ रोदोमनांगौआ माब्लाबाबो माने सम्भब नङा। जिहेथु लासैनो माने रोदासिम सेवलांगोन होननाय माने बाथ्राया दं आरो दा दिनै बे अबस्थाखौनो लानानै प्रमद बन्धु बिथांनि गोबां टेनसन दिनै ज्राव खारदों आरो बिथांमोननि दोलोआव दिनैसिम खुनु रायजो राजाफ्रा जयनिं जानायाव गैया आरो बिथांमोनजों दिनै सापर्ट होनायाव गैया। दा आं सानो नैबे एमएलए इलेक्सन जोबनाय लोगो लोगो बे प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि इउपिपिएल दोलो बे दोलोखौ माने माइक्रस्कपजों नागिरबाबो मोननाय नंला नामा होननानै आं सानो आरो बेथ' खाथांखा जेरै साननानै नायदो नोंथांमोना बे सारअन्थाइ गावनानै सिरिनाय बिलाइखौ बै बिफाङाव माइक्रस्कपजों जेरै नायबाबो नुनो मोननाय नङा। थिग दिनै इउपिपिएल दोलोनि अबस्थाया बिदिनो रोखा जानो थांगासिनो लोगोफोर। आरो इउपिपिएलनि गोबां नेताफ्रा बुंबाय थादों एमएलए इलेक्सन जोबनायनि उनाव बिपिएफ दोलोनि सरकारा बायगोन होननानै दा बिनि सोमोन्दै मा बुंगोन? बेफोर सिमां बाथ्रासो एखेबारे माने लाजिथाव बाथ्रा सिमां बाथ्रा। बिसोरनि गिदिर नेताफ्रा मा सानदोंथाय माने बिटिसि को माबा मोनसे ओरैनो
माइ बाजाराव बायनानै मोनबोनाय बादि सानदों बिसोर बिटिसिखौ। बिटिसिया जाहैबाय 6 सिडिउल आयेनजों जोङो सुक्ति जानानै आयेन गथ' भाबै मोननाय बे मोनसे सुक्तिसो बिटिसिया। जोंहा आयेन दङ बाहाय, जोंहा कनस्टिटिउसन राइट्स दङ। बाहाय बिथांमोना माइ बाजाराव बा हाथाय बाजाराव मोननायफोर बायदि रायलायो। गतिके बेफोर बेसलेस। बिटिसिखौ सिफायनो हानाय आरो बे गणतन्त्र देशआव जे मानसिखौ खेबसे भट होनानै देरहाबाय बेहा 5 बोसोर बे बिजाथिया 5 बोसोर बे आरामसे बे सरकारानो जेखि जाया खिन्थु 5 बोसोर बे सासे एमसिएलए हिसाबै बा सासे एमएलए हिसाबै थांखायो। बेखौ सिफायनो हानाय खुनु आयेन गैया, खुनु नियम गैया। बे 125 एमेन्डमेन्टआ जोंनाव बे खुनु लागु जाया आरो बे जाखाया। मिसा खोथा। बे रायजो राजाखौ कनभिन्स खालामनो थाखाय जाहाथे गावसोरनो भट होनो थाखाय बे मोनसे भुवा मोनसे बाथरि प्रसार खालामगासिनो दं बिसोरो। 125 एमेन्डमेन्ट 125 एमेन्डमेन्ट व्हाट इज दिस 125 एमेन्डमेन्ट जेबो गैया बे मिसा रायजो राजाखौ आरोबाव मोनसे थगायनाय मोनसे भावथिना थगायनाय वार्ड लाबोदों, मोनसे थगायनायनि मोनसे खोथा लाबोदों। रायजो राजा बेफोरबायदि 125खौ गिनांगौबो गैया, जेबो जाया। जोंनि बिटिसिया 5 बोसोर हाग्रामा सारान सालायखागोन आरो जों दिसपुराव ग्रें 15 जन एमएलए हरनानै जोङो आरोबाव मिनिस्टार 2 3 मोननानै जोङो साबसिननिफ्राय हामसिन जोङो सरकार दागोन। बे बिटिसिया क्लियार आरो खाटां। सरि 2 नम्बर विधानसभानि दतमा एलएसि बाहाय जोंनि प्रार्थी मानगोनां रबिराम नार्जारी सारा दंफैयो आरो दिनैहाय बनगाव प्राइमारि सिङाव मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां आरो बेनो जाहैबाय दिनै बिभिन्न दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोनि आरो कयेकजन बिजेपि दोलोनिफ्राय जोंनि दोलोखौ मोजां मोननानै दिनै जोंनि बनगाव प्राइमारि सिङाव थानाय हेकेपारा, दरामारि, जावलियापारा आरो खाग्राबारि बन गामिनिफ्राय गोबांथार इउपिपिएलनि वार्कार सापर्टारफोरा दिनै जोंनि बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जोंजों दिनै जगदान जाफैबाय। दिनैनि निस्सयथ' दिनै बिभिन्न जायगायाव बेरायनानै मिथिबाय दिनै इउपिपिएल दोलोआ मा जानो थांगासिनो दङ। बेनो जाहैबाय बिथांमोना थांनाय 5 बोसोराव 2020निफ्राय 2025सिम बिटिसि सरकार सालायदोंमोन। गतिके बे सरकार सालायनायाव बिथांमोना फेलेर जादों बिटिसिखौ सालायनो। गतिके रायजो राजाफ्रा दिनै बिसोरनि सायाव बिसास गैला, प्रमद बर'नि सायाव बिसास गैला बिसोरनि सरकार सालायनायाव। गतिके दिनै जोंनो बेबादिखौ दोलोखौ नाङा होननानै दिनै बिथांमोना जोंनि मानगोनां हाग्रामा सार दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै नैबे 4-5 मासनि भितरावनो एखेबारे बिभिन्न पलिटिकेल दोलोनिफ्राय बिभिन्न पार्टिनिफ्राय दिनै जोंनि हाग्रामा सारखौ मोजां मोननानै ज' फैनानै दिनै जोंनि गेजेराव बिपिएफ दोलोखौ जगदान खालामफैबाय। फैबाय थानाय बिधानसभानि थाखाय मा मेसेज होगोन रायजो राजानि सिगाङाव? आं बेखौनो दिनै बयखौबो बुङो जिहेतु जोंनाव दिनै जथेस्थ' आइ आफा बिदा फंबायफ्रा इउपिपिएल दोलोनिफ्राय बा बिभिन्न दोलोनिफ्राय जोंनाव जगदान जाफैबाय। सोरबाफोर जुदि बबेबा खनाफ्राव बबेबा उसुबिदा मोननानै बबेबा फैनो उसुबिदा मोननानै जुदि फैयाखैब्ला आं बे बिथांमोनखौबो बा फंबाय बिनानाव बयखौबो आं खावलायो जाहाथे फै जोंजों फै ज' मावनि जोंनि बिपिएफ दोलोआव ज' फैनानै जोङो ज' मोजाङै मावनि आरो खुनु बाहाय फाराग गैया जोंनि दोलोआव बयखौबो जों समान नायगोन। जोंनि बेनो जोंनि मानगोनां चिफ हाग्रामा सारनि निर्देशानो बेनो जोंखौ बयखौबो समानै नायनो थिनदों। गतिके सोरबाफोर जुदि बबेबा खना खनलायाव दंबावोब्ला थाबथानानै दंबावोब्ला फै जों ज' मावनि जोंनि बिपिएफ दोलोआव फैनानै जोङो रंजा बाजा जोङो दोलोखौ मोजाङै मावनि बा जोङो फैगौ समाव जों मोजाङै जोङो उन्नतिनि लामायाव थांनि आं बयखौबो खावलायो जाहाथे जोंनि दोलोआव बयबो जगदान होफैयो। थेंक इउ। 2 नं दतमा बियाबनि इउपिपिएल दोलोनि राजकुमार नार्जारी केन्डिडेट जादों बेयाव माबायदि दुर्बलता नुनो मोनदों? जोंनि मानगोनां 2 नं समस्तिनि केन्डिडेट श्रीजुत रबिराम नार्जारी साराथ' आवगायावबो एमएलएखा जथेस्थ' बिथाङा गावनि एमएलए खालाव 2021निफ्राय 26सिमाव मा मावनांगौ जथेस्थ' मावखादों। ओंखायनो दिनै जोबोद खाफाल गोनां बिथाङा गावनिनो असे आंगो गामिखौ दिनै बान्दुगुरि प्राइमारिनि सिङाव थानाय बानुगाव होननाय गामिनि बिथाङा गावनि असे गामिखौबो दिनै मोननो हाबाय गावनि समस्ति हिसाबै। बनगाव प्राइमारि, अन्थाइबिल प्राइमारि आरो आफ्लागाव प्राइमारि जोंनि मानगोनां रबिराम नार्जारी सारा दतमा एलएसि हिसाबै मोनथाम प्राइमारिखौ मोननो हाबाय। गतिके आवगायाबो गोख्रों मावखादों सारा आरो एबारबो जोङो साबसिननिफ्राय हामसिन मावगोन होननानै जोंहा आसा दं।